खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं सासे समायना बर' सिख्लाया गावनि जिउखौ फोजोबना लादों। खौरां मोननाय जादों दि सतिमा स्वर्गियारि मुंनि सासे समायना आरो मेलेमजिबि फरायसाया थांनाय मोनायाव फासि नांनानै गावनि जिउखौनो फोजोबना लादों। बि फरायसाया सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय राङापारा सेनं थराबिल गामिनि सिन्था स्वर्गियारिनि बाथि फिसाजो। रुंसारि जानाय सतिमा स्वर्गियारिया तेजपुर दानां कलेजाव HS सेथि थाखोआव फरायगासिनो दंमोन होनना मिथिनो मोन्दों। बियो बालिपारायाव गावनि थानाय खथायावनो फासि नांनानै गावनि जिउखौ फोजोबना लादों होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं रां घुस लानायनि थाखाय हमजादों। मिथिनो मोननाय बादिब्ला तेलेंगाना एन्टि कारापसन बिउर'नि मावख'गिरिफ्रा समबार 20 नभेम्बर खालि जानगाव नोगोर खुंथाय कमिशनार जम्पाला रजिताखौ खायो। बियो सासे सम्पथि बिगोमानिफ्राय 40,000 रां घुस लाबाय थानाय समावनो हमजादोंमोन। मावख'गिरिफोरा बिथांजोनि सामलायगिरिखौबो खादोंमोन, जाय लेनदेनजों लोब्बा दंमोन। सानैबो दायनिगिरिफोरखौ हायद्राबादनि ACBनि जर'खा ACBनि मावख'गिरिफोरा हायद्राबादनि मेदिपल्ली ओनसोलाव कमलानगरनि C राजुनि गेजेरजों मोननाय अजदनि सायाव बिथा खालामनानै संदानदोंमोन आरो नायबिजिरदोंमोन। अजद होगिरिनि बादिब्ला कमिशनारआ नेमखान्थि बायदियै जानगाव नोगोर खुंथायाव बन्दक होनाय 10 जौखोन्दो लुनाय जायगाखौ हगारनायनि बिथांखि खालामनो थाखाय 40,000 रां घुस बिदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं सासे ड्राग्स फालांगिरिखौ गुलि गावदों। आसामनि नगावआव पुलिस इनकाउन्टारनि आरोबाव मोनसे जाथाय जादों। पुलिसआ मस्ट वान्टेड ड्राग्स माफियानि सायाव गुलि गावदों। आलीखौ 20 नभेम्बरनि मोनायाव जानाय पुलिस इनकाउन्टाराव ड्राग्स माफिया हेमकखौ गुलि गावनाय जादोंमोन। समबारनि सानजौफुआव नगाव पुलिसआ ड्राग्सजों लोगोसे हेकमतखौ खादोंमोन। गोबां बिबांनि ब्राउन सुगारजों लोगोसे सामगुरि बाजिया गामिनिफ्राय हमजानाय ड्राग्स माफियाया हराव पुलिसनि जिम्मानिफ्राय खारखोमानो नाजादोंमोन। बेबादि थासारियाव पुलिसआ दायनिगिरि ड्राग्स माफिया हेकमतआव गुलि गावदोंमोन। पुलिसनि गुलिया हेकमेटनि आगदा आथिंआव नांहैयो। गुलि गावजानाय ड्राग्स माफियाखौ फाहामथायनि थाखाय GMCHआव दैथायहरनाय जायो होनना खौरां मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं दिनै फुङाव सासे ASPनि फिसाज्लाया मोनसे गारिनि जाब्रबथायाव जिउ गोमादों। खौरां मोननाय जादों दि मोनसे दुखुनांथाव जाथायाव उफ्रा पुलिस सामलायगिरि थाखोनि मावख'गिरि सेथा श्रीवास्तवनि फिसाज्ला नैमिष मुंनि सासे 9 बोसोर बैसोनि गथ'आ मंगलबारनि फुङाव गोख्रै खारनाय गारिजों गाज्रि सौग्रावो। बे जाथाया लखनऊनि गोमतीनगर बिस्तरनि जनेश्वर मिश्रा पार्कनि बायजोआव जादों। आथिखालाव उत्तर प्रदेश पुलिसनि जुनिया नायबिजिरग्रा हानजायाव थिसनजानाय ASP श्रीवास्तवआ गावनि सासेल' फिसाज्लाखौ खोमानांनायाव जोबोद गोथौ दुखु मोन्दों। पुलिसआ फोरमायदों दि गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि नैमिषआ पार्कनि दरखंनि बायजोआव स्केटिं प्रेक्टिस खालामगासिनो दंमोन जेब्ला गोख्रै खारनाय कारआ बिथांखौ सौग्रावदोंमोन, जायनि जाहोनाव गोब्राब जखम जादोंमोन, जायनि जाहोनाव बियो अबथिरायै जिउ गोमादों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआव थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।